Cima saja baik nama. First time. Hello friends, नोंथांमोनखौ दिनै आंनि BN Bodo vlog YouTube channel बयखौबो बरायहरबाय। ओमफ्राय दायो आं बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दंफैयो आरो। थारमाने बेयाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जादों नालाय बेयाव जोंनि बे प्र'जेक्टजों फैबाय आरो रिंसार आरबि एसे बेरायनोसै ओरै नायनो हागोन नै बिराद मानसिफोर दं साना उल्था जाबायना ओरै नुला नै नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ गासिखौबो मा मा देखायनो हायो देखायलांगासिनो आरो जों बे नायनो हागोन नै मैदेर मोनसे टुरिजमनि आरो बेफोर गासिबो जिब जुनार दंजोबो आरो मै थै गासैबो हाजो ओरैहाय गान्दा मै गान्दानि बिखुङाव दाउबो दंलायथारो बैसोर टुरिस्टफोर जाबाय आरो साइसाव ओरै हाजोनिफ्राय दै गौदों बिराद मोजां ओमफ्राय नै गोजौआव गल्डेन लांगुर मानै दं आरो टाइगारा जमगासिनो खोमा जानो बेखौ साइसाव नायबा दाउबो ना जमदों बरिया ओरैहाय नायनो हागोन नै मा मा दं ओमफ्राय ओरैहाय मेन पेन्डेल दंमोन आरो मेन पेन्डेलनिफ्राय ओरै फैबाय जों नै नायनोसै जों एसे नैफ्राय मा दं नै सिङाव हाबनानै देखायनोसै नोंथांमोननो लामायाव बेजों थ' गाइस ओरै हाबबोबाय नै नैबे जाहैबाय गोदोनि बर'फोरनि मोनसे बायखोन्दा नेरसोन आरो डिमापुरनि जाय बेखौथ' नुनो मोनखायो नै बेफोरबायदि गोलैसोनानै दं आरो निस्सय नोंथांमोना डिमापुराव थांबा नुनो मोनगोन आरो बेफोरबायदिखौ ओमफ्राय बाव माखासे माजों बानायनाय जादों हाफोरजोंसो बानायनाय जादों दा नायनो हागोन नै थ' लोगोफोर ओरैहाय नायदो नै मास्क गानदां एसे बोरैबा नुगोन ना मा र' खुगोरना ओरैहाय नायनो हागोन नै मोनसे न' दं आरो मा न' मोनथिया थारमाने गोदो गोदायनि मोनसे बर' राजा रानिनि नेरसोन जानो हागौ बे न'आ डिमापुरनि मोनसे बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन मोनसे थालांनाय आरो अब्ला नायनो हागोन लोगोफोर आं सिङाव हाबनानै नायनो ओरैहाय नायदो नै लोगोफोर फुरा मा बुस्थुजों बानायनायथाय बियो हाखौनो माबा मोनसे बायनाय सिख्लाफ्रा खेबग्राफ्रा ओरै दं मानि न'नो बे फट'खौ खेबजाबाय मोनथिया नाय आं हाबनायनि न'आव माबायदि खोमसि खोमसिसो नुजोब्बाय नै न' सिङाव हाबनानै नायनो हागोन लोगोफोर बिराद गरम आरो न'आ ओमफ्राय ओरैहाय दं नै एम्फौ फिथोब खागदावजोबनाय मानि थाखाय खागदावदों मोनथिला आरो मा बुस्थु जाखो नायनो हागोन नै बेनो आरो न' सिंनि भिउआ ओमफ्राय दा ओंखारलांफिनसै बिराद गरम बोरैबा मोनांजोबो न' सिङाव औ बड'फा उपेन्द्रनाथ बर'नि बिफानि बिराद गिदिर माबा बानायनानै दोनदों आरो बाव ओमफ्राय बैथिं मा दं नायसै एसे ओरैहाय नायनायसै नै जोंना फुजिफोरनि मा दं मा गैया नायनायनि नै लोगोफोर जोंना सारा फर्स्ट टाइम पूरा गाइस गावफोरजोंबो आरो मोनबा यस यस ना सर फोटो में आए से नहीं आएगा फोटो थोड़ा जल्दी करो हमारा इधर भाई के दीजिए नहीं ना करना फोटो कौन खींच रहे ये सर हो गया एक फोटो पर ओरैहाय जोंनि डिफेन्स सारमोननि मोनसे देखायनायमोन आरो बाव ओमफ्राय गानफोरखौबो लानानै फट' खेबजा मोनो बरिया आरो हा खोल ओरैहाय नायनो हागोन नै बिराद गिदिर आसामनि गं थसे गान्दा दं आरो मानै फिसाबो दंबावो नै नायनो हागोन नै ओमफ्राय लोगोफोर हरैहाय मा दं आरो नायबावनोसै आरो नै बेफोरबायदि ओरै माबा होदों आरो नायनो हागोन नै ओरैहाय मैदेर दंबावो आरो ओमफ्राय नैबेखौथ' नुनानै मोनथिखाबाय नोंसोर एलिफेन्ट साफारि खालामनायाव बाहायो आरो बेखौ गान्दा मैदेर ओरै दं आरो नायनो हागोन नै
खोथाया खननै जाबायलै दिनैनो खननै जाबाय लोगो मोननायानो गारिया माथो आयौ बांगालसो जिमा जाजोब्बाय नामा गारिया माथो आयौ बांगालसो जिमा जाजोब्बाय नामा माला फैनाय दासो सानैजों फैखादों बाइकजों स्कुटिजों थाब फैनाय दिनै मियाटाव लोगो जाबाय खोन्थाम जाबाय ना फुटबल खेलायाव एसेल' नुसिदोंलै ओमफ्राय इन्टारटेनमेन्टनि हाबायाव फार्स्ट टाइम आरो खुलुमबाय रायजोफोरखौ बयखौबो खुलुमबाय लागिया कबिराइट जाजोबो नङा माथो ओमफ्राय जोंना नै टेनसामा टेनसामफ्रा बनदा जागोन फार्स्ट टाइम लोगो मोनबाय गोसो गोथारै ना औ जोंहा नै ब्रादार हेन्डसामखौ लोगो मोनबाय आरो बर' राइटार ब्रादार बिएन बड' ब्लग औ नोंना जायगायाव हाबलाय आंना बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो नोंनो मोना बे गिफ्ट मोननाया औ बिजयनिफ्राय थेंक इउ नायखायो औ चेनेलनि नामखौ बावलायो आरो औ चेनेलनि नामखौ बावो बाहाथ' थाल मोनजोबना औ ओमफ्राय ओरै बेरायखांजोब्बाय नामा ब्रा बेरायजोब्बाय गासिबो बेरायजोब्बाय औ बेरायबाय जोंबो बेरायनाया बैहाय फुजिफोरनि सिलाय नांलायनानै फैबावबायसो आं फट' लाबावबायसो भिडिअ खालामदोंमोन जोंबो एसे ओमफ्राय ओरैहाय नै भिडिअ बानायगासिनो ना डिडि ब्लगाबो मैयासो फार्स्ट टाइम लोगो मोनदों बेखौ डिडि ब्लगखौ ओरै नायनो हागोन नाय मानि जि जादों मादै इन्दि सिनि ना जोमग्रा नायनो हागोन नै इन्दि सिनि जि दानाया मारै मारै दायो इन्दि ओमफ्राय ओरैहायबो नायनो हागोन नै मा जि बेहा मादै दख'ना दख'ना ना नै बेफोरनो जोब आरो गासिबो ओरैहाय दं आरो स्मकिंनि माखासे साइड इफेक्टफोर होनाय नायनो हागोन नै फुरा फुरि बेखौ सोबजोबनांगौबा सप्तासे नङाबा हानाय नङा दै बिसिबा गोलाव सिगारेट दंखायोबो नै देन्जारसो थिंख्लि नायनो हागोन नै लोगोफोर नैबे बे जोंनि दैयाव थालाबायग्रा खोस्लि फानायाबो माबायदि जायो नै थिंख्लि बायदिसिना जायो आरो गासिबो खामानि होजोबो नैबे नैबे जाहैबाय थाखानि थिंख्लि आरो गोदो गोदायथ' बिराद बाहायोमोन फैसा खुस्रा सोनानै दोनग्रा ओरैहायबो बैथिंबो पेक दंनो ओरै मा दं नै नैबो ना बेबो खोस्लि फाना नामा ए हिन्दीनिसो ना नै बिसोर फाथोना बे नैबे फाथोनि बिसोर ओरै फाथोजोब ओमफ्राय बै बेगफ्रा ओरै खोस्लि फानानि जाजोब्बाय आरो नै बिसोर नै खोस्लि फानाजोंबो बिराद बायदिसिना जायो नैबेबो नैबे फाथो दुरुंनि नै मा बुस्थु बेबा मिथिला गाइस दायो जों न' फारसे थांफिननो नागिरबाय जा हायो नोंथांमोननो बेखौनो देखायबाय जों नायनायजों लोगोसे मा नुदों बेखौनो एसे देखायबाय आरो ओमफ्राय नैबे फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल फेस्टिभेल जानाय जायगायानो जाहैबाय जोंनि क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो नायनो हागोन नै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मा दं नोंथांमोनाथ' मिथिखायो जाहैबाय नैबे जाहैबाय बड'फा उपेन्द्र नाथनि बिराद गिदिर मुर्ति दं आरो खाम्फा थारमानि
इउनिभारसिटि सिङाव ओमफ्राय दा जों ओरै बायह्रा फारसे ओंखारलांफिनसै न' फारसे थांसै जाहाय नोंथांमोननो बेखौनो खिथाबाय ओमफ्राय भिडिअखौ माबायदि मोनदों माबायदि मोनाखै एसे कमेन्टफोर थाफा लिरलाबायनानै हरबानो जाबाय आरो अब्ला गाइस भिडिअखौ दिनैनिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय